गिबियावनो आर'नाइ रादाब निउस चेनेल जे प्राइम 24 हेडलाइन्स आरो SM निउस नोंथांमोन बयनिसिमबो बे गोथार बाथौ सान दिनैनि बे गोथार बाथौ सान बेनि गाहाम हामलायनायखौ बावहरनाय जाबाय। दिनै धेमाजि बियाबनि सिङाव थानाय थामहिनबा बोखावजाय लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि मोनसे बियाब बे बियाबानो जादों धेमाजि बियाब। दा बेवहाय गोथार बाथौ सानखौ बिथांमोना खुंनो लादों। बे गोथार बाथौ सान खुंनो लानायाव जोङो फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। गोजोननायनि जाहोना बेनो जे बिथांमोना नै जायगानि थामहिनबा बाराजान कसारि आरो लखिमपुर कसारि गाव बे मोननै गामिनि सुबुंफ्रा बै समनिफ्राय जोंनि बाथौ धोरोमखौ नागारनानै थारमाने मा दंमोन संकरि बा शिब धोरोमाव हाबनानै दंमोन। दा बिथांमोना मा खालामबाय गावनि गुबै धोरोमखौ बुजिनानै गावनि गुबै धोरोमा मामोन बेखौ दिनै मोनथिनानै बिथांमोना बाथौ धोरोमखौ बजबनानै लाबाय। बे हिसाबै बे थांखिखौ लानानैनो बिथांमोननि धेमाजि बियाबाबो दिनै बेवहायनो गोथार बाथौ सानखौ खुंदों आरो बे खुंनायखौ लोब्बा लाखिनानै जोंबो जोबोद गोजोननाय मोन्दों। गोजोननाय मोननानै बिथांमोनजों लोगोसे जों सावरायनो होननानै दिनैनि बे गोथार बाथौ साननि जा हाबाफारि बे हाबाफारियाव जों बाहागो लाफैदों। गोजोन्थों। दिनैहाय नैबे मोनसे हाबाफारि खुंगासिनो दं बे हाबाफारिनि सोमोन्दै आदसा जों बे धेमाजि बियाब माने बाथौ महासभानि सिङाव गासै 15खान बर' गामि दं। खोब लेथेर फेथेरै गाहायै बे जाबाय खुंजानाय जायगा जाबाय बाराजान लखिमपुर होननाय मोननै गामि दं। अजय आदर्श जयपुर मदारगुरि दुबिया बर' 4 नं तेगजुरि लखिसापरि 1 नं तेगजुरि बर' गामि 2 नं तेगजुरि बालिसरि जियाधल हावली आरो रेल स्टेसन होननाय गामि दं। बे गामि गंबाया जोंनि बियाबनि जयैनो जों बेहाय दिनै बाथौ धोरोमारि गौथुमनि जा गोथार सान बेखौ बेहाय खुंफुंनाय जादों। बयबो जयैनो आरो रायजो राजा जयैनो गामिनि गासै रायजो राजा नोंथांमोन ইয়াত অহা আমাৰ 60 চনৰ পৰাই আমি ইয়াত অহা আমাৰ মা দেউতাই ভাষা জানিছিলে আৰু তেওঁলোকৰ সময়ত এনেকুৱা এখন তাৰমানে মিটিং বা এনেকুৱা এখন সমাজ আমি নাপালোঁ। গতিকে আমি যিহেতু আমি বৰ্তমান জানিলোঁ যে আমাৰ বাথৌ ধৰ্মটো এই বাথৌ ধৰ্মটো আমি জীয়াই ৰাখিব লাগে বুলি আমি তাৰমানে গোটেই সমাজখনক মাতি তেওঁলোকক মানে আমাৰ বাথৌ ধৰ্মৰ বিষয় লৈ জানিব দিয়াৰ তাৰমানে আমাৰ মন্তব্য আছিলে। তাকে আমি এই তাৰমানে বৰাজান কছাৰী আৰু লক্ষীপথাৰ কছাৰী গাঁওখনক 2খন গাঁৱে মিলি আমি বাথৌ ধৰ্মৰ কাৰণে গোটেই ৰাইজক সম্পৰ্ক ৰাখিবলৈ যত্ন কৰিলোঁ। আমি বৰ্তমান আমি বুঢ়া গোহাঁই বুলি কওঁ। আমাৰ ধৰি লওক বুঢ়া গোহাঁই মানে হয়তো শিৱ ধৰ্ম নেকি, আমাৰ শিৱ ভগৱানক মানো নেকি আমি, ঠিক তেনেকুৱা। কিন্তু আমি বাথৌ হিচাপে বুঢ়া গোহাঁইকে বুলি ধৰি লওঁ। হয় আপোনালোকৰ বাথৌ ধৰ্ম লোৱাত কোনোবা আদৰি আনিছে না আপোনালোকে মন সান্তনাৰে বাথৌ ধৰ্মত সোমাইছে? আমি মন সান্তনাৰে সোমাইছোঁ, আমাৰ নিজৰ মনেৰে সোমাইছোঁ। आङो दिनै बेयाव फैनानै जोबोद गोजोननायखौनो मोन्दों। मानो होनोब्ला दिनैनि बे गोथार जोंनि बाथौ हारिनि माग दाननि 2थि मंगलबार सरकारजों गनायथि जानाय गोथार सानाव दिनैनि बे धेमाजि जिल्लानि बेन्दोङाव थानाय बाराजान लखिपथार गोथार बाथौ थानसालियाव नुजाथिफैनो हानानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों। मानो होनोब्ला उन्दै उन्दै बिब' फंबाय बिनानाव आरो आंनिख्रुइ देरसिन जानाय बिमा महर बिदा महर गासैखौबो लैहोर लैहोर दिनैनि बे हाबाफारिखौ खुंफुंलांनोनि गेजेरजों आरो आलासि महरै जोंखौ खावलायनायाव बाहागो लाफैनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों। मेडामा जिथुनिखि बाथौ थानसालियाव हाबोब्ला आइजो माहारि आरो हौवा माहारिफ्रा माबायदि ड्रेस गाननांगौ बिनि सोमोन्दै फंनैसो फोरमायनो हागोन नामा? गोथार जोंनि बे बाथौ थानसालियाव हाबोब्ला जोंनि माइनाव माहारिनि गाननाय ड्रेसा जाहैबाय दखनाया गोमो, गस्लाया लाइगां माने गोथांखौ होनो
आरो फास्राया गुफुर आरो लाइमोन एबा गागि आफादनिया जाहैबाय गामसाया गोथां गस्लाया गुफुर सार्ट आरो जिखुनु आर'नाइ बेखौ लानानै जोङो गोथार बाथौ थानसालियाव जोङो हाबो जिथुनाखि बे दिनै लखि फोथार गामिया एथबां दिन माने गोदोसोनानै दंमोन दिनै बाथौ धोरोमाव हाबबाय नोंथाङा बेयाव फैनानै माबायदि मोनदों आं बे खोनानानै जोबोद दुखुबो नांदों आरो दिनैनि बे बेलायाव जोबोद गोजोननायबो मोनदों मानो होनोब्ला बिथांमोना 60 बोसोर बिथांमोना गावनि रावखौ खोमानानै गुबुन जाथिनि धोरोमजोंसो बिथांमोना लोब्बा लानानै दङमोन होनदों दा नैबे बेलायाव बिथांमोना जोंनि बे गोथार बाथौ धोरोमखौ मोजां मोननानै बिथांमोना दिनै जोंजों बाथौ धोरोमाव गोबाफिननानै थाबाय बिथांमोना बेसेबांबा गोबाव 60 इयार्स बिथांमोना भुगिनानै दङ होननानै दहाय जोंनि सिगाङाव फोरमायदों आरो आं बिथांमोना बेखौबो बुंदों बिथांमोननि धोरोमा बिथांमोना गुबुन जाथिनि संकरिया धोरोमावसो लोब्बा लाखिनानै दङमोन होननानै बुंदों आं बेखौनो खावलायनो सानदों जोंनि रायजो राजा बिदा फंबाय आइ आफामोना जाहाथे बबेयावब्ला खना खनला बेबायदि गोदोसोनानै दङब्ला जोंनि बे बाथौ धोरोमाव जाहाथे गोरोबनानै थाफैयो जाहाथे जोंनि बे गोथार बाथौ धोरोमखौ थैजासे सिबिगोन होननानै लोब्बा लाफैयो आं बेखौसो खावलायनाय थाबाय दिनै आर'नाइ रादाबजों लोगोसे आरो प्राइम टाइम हेडलाइन्स आरो SM बे निउसखौ आं बरायना लाग्रोबाय दिनै आङो धेमाजि बियाबनि आफादगिरि हिसाबै जोंनि बे ओनसोलाव खमैबो 15 बोसोर जे जोंनि बे आफादा बाथौ आफादा गोमाना दंमोन दिनै बिदि गोमानायनि जाहोनाव जोंनि बे ओनसोलाव गामि गामि थानसालि इदि जों नुनो मोनाखैमोन आरो जोंनि जि हाबाफारि जे थानसालियाव इसोर सिबिनाय बेफोरबायदि खामानियाव जों लिप्त नुनो मोनाखैमोन दिनै आङो मानगोनां दिजेन बसुमतारीनि दैदेननायाव जुनाय बियाबाव आङो धेमाजि बियाब हिसाबै बिथाङा आंनो गनायथि होनायनि उनाव आङो दिनै जोंनि बे ओनसोलाव आङो खमैबो 6 खान 7 खानसो गामियाव थानसालि लुफुंनानै होनो हाबाय लोगोसे नैबे दिनैनि जोंनि बे बाराजान आरो लखि फोथार गामिनि बिथांमोना 60 बोसोर बिथांमोना जे गावसोरनि राव हारिमुखौ खोमाना लानानै बिथांमोना गोदोना दंमोन बे बिथांमोनखौ आं आफादगिरि मोननायनिफ्राय बिथांमोनखौ आङो फिल्ड गिदिंनानै रिसार्च खालामना मोनबाय जे बिथांमोना बर'मोन बिथांमोना दैमारि नार्जारि लिरो नाथाय बिथांमोना गावनि रावखौ बुंनो रोङामोन दिनै बिथांमोना 60 बोसोरसो बिथांमोना गावनि गाननाय जोमनाय बिथांमोना गानाखैमोन आं बे जायगायाव फैनानै बिथांमोननि जि जोंनि बाथौ धोरोमनि नियम खान्थिखौ लानानै बिथांमोननि सिम जायगायाव फैनानै आङो सिगाङाव आङो बिथांमोननि जा बाथौ थानसालि बे थानसालिखौ आं लुफुंना होफैदोंमोन बे लुफुंना होफैनायनि उनाव बिथांमोननि जायगायावनो आङो मोनसे आरो हाबाफारि लाबावदोंमोन बे हाबाफारिया जाबाय ओंखाम गोरलै जानाय बे ओंखाम गोरलै जानाय हाबाफारिखौ आं बेयाव मावफुंदोंमोन दिनै बिथांमोना बिराद गोजोननाय मोनदों लोगोसे गावसोरबो बे आं गोदोना दंमोन बे बुस्थुआ जाखांबाय होननानै बिथांमोना खोब जोंखौ साबायखर जासिदों लोगोसे आरो बिथांमोनखौ आं साबायखर जासिदों बिथांमोना जे गावनि हारिमु बा धोरोमखौ बुजिनानै गिदिंना फैफिनदों बेनि थाखाय आं जोबोद धेमाजिनि बियाबनि आफादगिरि जानानै जोबोद आं गोजोननाय मोनदों गोजोन्थों মোৰ পৰিচয়টো দি লওঁ মোৰ নাম বিচিত্ৰা বসুমতাৰী প্ৰথম আমি মানে আগতে কি আৰু আমি বড়ো বুলি জানো নিজকে কিন্তু আমি উপাধিটোহে লিখোঁ আমাৰ সাজ পোছাক তেনেকুৱা কৃষ্টি সংস্কৃতি একোৱেই নাই আমি আমাৰ ওচৰ চুবুৰীয়া অসমীয়া আমি বাকী জনজাতীয় সমাজৰ চলি থাকোঁ কিন্তু আজি আমি আমাৰ প্ৰতিষ্ঠা দিৱসত আমি নিজৰ পোছাকযোৰ পিন্ধি আমি আৰু সকলোকে একেটা পোছাকত দেখি এনেকুৱা এটা অনুভৱ কৰিছোঁ যিটো নেকি আমি এনেকুৱা এটা অনুভৱ কৰা নাছিলোঁ যে আমি সঁচাই বড়ো আজি নিজক এনেকৈ চিনাকি দিছোঁ যে সাজ পোছাকে সৈতে আমি ভাষাটো নাজানো আমি সৰুৰে পৰা মা দেউতাৰ মুখত অসমীয়া শুনিছোঁ কাৰণ আমাৰ ককা দেউতা সেই তাহানিতে আহিছিলে আমাক সৰুৰ পৰা অসমীয়াই শিকাইছিলে এতিয়া আমি মানে ডাঙৰ হোৱাৰ পৰা বুজি পাইছোঁ যে আমি ভাষাটো আমাৰ প্ৰয়োজন আছে কিন্তু এতিয়া লাহে লাহে আমি শিকিবলৈ যত্ন কৰিছোঁ আৰু এনেকৈ সকলোকে আজি সাজ পোছাকত এনেকুৱা এটা পৰিৱেশত সকলোকে লগ পাই ভাল লাগিছে আজি আপুনি দখনা পিন্ধি কেনেকৈ লাগিছে বহুত ভাল লাগিছে বহুত সুখী হৈছোঁ আৰু বাকী দিনা আৰু মানে নেক্সট
এনেকৈ দখনা পিন্ধি থাকিব না নিশ্চয় নিশ্চয় আৰু বেলেগ কিবা অনুষ্ঠান হওক যিকোনো কাজ সকাম হওক আমি নিজৰ পোছাকযোৰ পিন্ধিম বুলি হেৰি থিৰাং কৰিছোঁ